हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन लोगोसे आसा खालामनाय थाबावो भिडिअआव सोरबाफोर गोदान हाबनानै दङ अननानै प्लिज कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव मादैनि चेनेलखौ दे sonapwr ओमफ्राय नै मादैया जानायनि सुरु बेदर गैया दिनै ओमफ्राय नैबे मुलाजों लाइजों सिफ्लेनाय नै बेखौ एसे दोनदेरबावनोसै सिफ्लेनायखौ ओमफ्राय मुला लाइ सिफ्लेनाय लाफा gwbab ना गोरान नै आदै लांफैदो कितना नों बारा अरनो हाया होनलाय जाबाय आदैया अरनो हायानो बोरायबाय नालाय हाथायानो जाला खोमा बेना माथो होनबावनो फिसाजोनो दोनसै एसे दखनाफोर सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो अब्ला दिनैबो अननानै जोबजासिम नायदोलाय मादैनि चेनेलखौ माखौ लानो माखौ जानोसो सानलायलायबायलै आङो नैबे लाइखौबो बाहाय लाफाखानोसै नै बेहाय लाइ बाथोनखौ आक्रमण होगोनसै नै दासो मोन्दों ओरैबादि हाखु दाखुना जि गुदुं बेदर गैया लोगोफोर ना गोरान एसे एवबाय लाफायाव होगौमोन आं ओमफ्राय उन्दैया लाफायाव ना गोरलै बिदि होबाथाय जायाना बेखायनो गैया होआसै एवबायसो आङो आरामनो ना गोरानखौ अरनो हाहांलालै आंबो बोरैबा हाथाय मिजौदोंसो बुरैनायखाय जाबाय नामा आंहाबो आयु जि गुदुं लागायनांगौ खख्ल' ख्ला जाथारनांगौ ना बेदर नांलाया बरिया गोथाव ओमफ्राय गावस्रा मिरामिसबाथाय भिडिअखौ नायलायलाया बेखायनो आङो मिरामिसखौनो जानो बायो नङाबा आं मिरामिसखौ गोथावसिन मोनो बानलुआ गोसा थाबाय जि गोसालै बानलुआ मैयाबो बानलु बारा जानानै सिङाव आलौलायदों मोनायाव लोगोफोर सोर लाफा gwbab जानो मोजां मोनो कमेन्टआव खोन्थालाय आंथ' लाफा gwbab होनबाथाय ख्लब नोगोर सोनो हायो बे बानलु बाथोनाबो गोथावथार
मोदै ओंखारलायबायलै लोगोफोरा आं नोंसोरजों जाला हो हो हा आं हारसिं जानोसै लायाखै ये पत्ती को निकाल जाऊंगा मैं पॉलिथीन का उपयोग नहीं करना है आपको ठीक है हाँ हाँ और डस्टबिन का उपयोग करना है आपको होगा होगा बिल्कुल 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 आप लोग डस्टबिन दे के जाओ हम यूज करेगा अच्छा अपने दुकानों के आसपास हाँ हाँ नहीं होना चाहिए डस्टबिन नहीं करना है आपको ठीक है हाँ हाँ प्लास्टिक डाला नहीं आंनो डस्टबिन होबाय थैंक यू देने के लिए मानलि फार्स्ट माबा मा होनो फिस लागोन जों फार्स्ट होलां किमान के लोबो दे आयौ मानो आंना जेबो गजरायानो गैया जेबो इउज खालामा आङो 50 रुपिस लादोब्रा 50 जाया 50 ओरैनो माबा देसुन लानाय बेनो खोमा रोगाग्राया नुदों आंहा बाल्थिङा मादि दोनफैजादों 150 होनदोंमोन खमायनाय 100नि लाबाय आङो दाखोर गारनायनि जाया आंनाव दाखोरानो चलो डायलॉग बोलो डायलॉग गुजराती डायलॉग मैं पर्ची को निकल जाऊंगा का प्रयोग नहीं करना है शहर के लिए एक मैसेज क्या दोगे आप शहर के लिए मैसेज करो थोड़ा सा क्लीन और ग्रीन कोकराझार बनाने के लिए क्या करना होगा क्लीन और ग्रीन कोकराझार को बनाने के लिए हमें स्वच्छता अपनानी है और स्वच्छता अपनाने के लिए अपने घर घर डस्टबिन का प्रयोग करना है और कचरा गाड़ी आने पर ही कचरा डालना है बाहर कचरा नहीं फेंकना है और पॉलीथीन का कम से कम उपयोग करना है पॉलीथीन का उपयोग करना ही नहीं है आप कपड़े की थैली पॉली बैग का उपयोग करें आप ठीक है बोरिया सच्ची सहेली कपड़े की थैली ठीक है सच्ची सहेली कपड़े की थैली ठीक है बढ़िया हाँ बढ़िया थैंक यू बांबा गोबावनि उनाव आं दिनै नोंथांमोननो दखनानि भिडिअ लाबोनोसै गुस्थियाव लानाय दखना देखायगोन लोगोफोर ओमफ्राय नायलांदो नोंथांमोनहा एसे देखायनोसै आं सरस्वती फुजा फैगौ ना लोगोफोर बे मेडाम मोनहा लांफै नै गुस्थि आगर लोगोफोर ग्रे कालारनि ग्रे मानसियाबो गायदेदि नालाय बा पजिसनानो जाया लोगोफोर ग्रे कालारनि नै बिराद मोजांखा गुफुरजों पिंकजों लादों आगरा ओमफ्राय आगराथ' मा आगरथाय दिंखिया बिजौ आगर बिराद मोजां नुखादों लोगोफोर मोजां नुथारदों ब्लाउस गुफुरजों पिंक कालार ब्लाउसजों बिराद समायगोन नैबेथ' बरियाखानै बरिया पिंक कालाराव पिंक कालार आवजारबो होनो सोरबा आवजार कालार होनो ओमफ्राय सोरबा पिंक कालार ओमफ्राय टिया कालार लादों पेरट कालार लादों लोगोफोर गुस्थियाव आगरा पेरट कालार नै वाव ओरैबादि मस्तखालै लोगोफोर बिराद समायनाखा बिराद मोजां नुखादों बाथ' कालार ओमफ्राय बेसर बिबार होनाय नै समायदों लांफैदोल' नोंसोरो माबार गोदान सफैनायसो बियो माने गोदान फैनायसो मोजां नुदोंना लोगोफोर नै बेखौबो देखायनोसैलाय आङो टिया कालार बियो पेरट कालार बेथ' बिराद थाङो ओरैनो गोदान फैयो ओरैनो थाङो ओरैनो गोदान फैयो ओरैनो थाङो बिराद मोजां सेल जायो बे दखनाया आरो मोजांबो नुथारो आंनि सासे लोगो गाननायखौ सोरबा फसायदोंनो लांफैबानो जाबाय आंनि भिडिअ नायदोंबा अननानै लांफैबानो जाबाय आंनि लोगो गाननायखौ फसायदोंनो सोरबा
आंनि भिडिअ नायोबा लांफै नै गोदान फैलायबाय लांफैदो लोगोफोर सरस्वती फुजानि लोगोफोर दिंखिया बिजौनि गोमोनै बेबो थाङो बिरादनो बेबो थाङो मोजांथार बेबो गाननो खुन्दुं फिसानि बिराद मिहि मिहि जिया खुन्दुं फिसानि मिहि मिहिथार मोजांथार लोगोफोर बेबो आवजारनि बेहा आगर गरसेनि आरो नै आगर गरसेनि बेहा आवजार कालार बेखौबो मोजां नुयो ब्लाउस बेसर बिबारजों ओमफ्राय ब्लाउस गुफुरजों इमान मोजां नुगोन आरो मोजां नुथारगोन बेखौबो मेदाम गानग्राथार एकदम लांफै दं माने आङो गुस्थि आगर गोदान फैनायखौसो देखायदों नालाय लोगोफोर ओमफ्राय बेलेगखौथ' आं देखायनो हाया दिनै गुस्थि आगर बे कयेकटाखौनो देखायबाय ओमफ्राय फसायदोंबा मोजां मोनदोंबा लांफैनो हागोन लोगोफोर लांफैबानो जाबाय खाथि खालाना गोजाननिखौथ' आं अनलाइन अर्डार हरनो हाया नालाय खाथि खालानिखौसो होनदां थ' सनाफोर सोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायदों बिनि थाखाय रोजा रोजा साबायखर ओमफ्राय नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो हमसिगोन बाय बाय